आबसु आरो इउपिपिएलआ बहुत बोसोर बर' जाथिखौ थगायबोबाय आरो समाय गैला हाबाफारि माने जोंना दिनै उदालगुरि माजबाद आरो भेरगाव बे मोनथामाव आंना इलेक्सन केम्पेइननि मिटिं दङ मोनथामबो समस्या देरहासार जागोन बेल' नङा टंला समस्याबो देरहागोन बेवहाय खुनु बेलेग दला जेबो खामानि गैया जोंनि बिपिएफ हान्जाजों जुजिनो हानाय खुनु पार्टी गैया बिटिसि ओनसोलाव जोङो बिजेपिबो दङ बिपिएफबो दं एजिपिबो दं एखेलगे जों इलेक्सन गेलेदों दा 15टा सिटनि गेजेराव 15टाबो जों देरहासार जागोन बिजेपिनिफ्राय मोनब्रै दङ बिपिएफनिफ्राय 11टा दं बेवहाय दिपेन बर' सोरबा इउपिपिएल सोरबा आबसु जुजिगासिनो दंनो आं बुंदों आबसु आरो इउपिपिएलआ बहुत बोसोर बर' जाथिखौ थगायबोबाय जोंनि बर' जाथिखौ आं खावलायदों आबसु आरो इउपिपिएलनि खोथा लानानै खामानि दामाव जुदि जों खामानि मावनांगौबा जाथिया दंस' जागोन